Second time होमबा first time जेबो मोनजायाखै लोगोफोर जोङो मोनफैबाय आं मोनानाव फैबाथाय सबाय ओंख्रि मोनजाखागोन आरो वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आंनि इउटुब चेनेलाव नोंथांखौ गासैखौबो बरायबाय दिनै आङो दंफैयो रेडु मोनानाव दंफैयो आरोना दिनै जोङो आलासि जानो थांनो नागिरदों एक्ट्रिस आब' रैसुमै मोनानि न'आव दिनै लेंहरदों जोंखौ आलासि जानो एसे गोबावानो जाबाय आरोना जोंखौ आलासि जानो लेंहरनाया जों थांनो टाइम मिलायनो हायाखैमोन ओमफ्राय दिनै जोङो बिदिनो गोबावनि उनाव जोङो टाइम मिलायनो हाबाय सानैजों थांना नायलांबाय था नै फै देलायथ'वाखै देलायबा बिराद हेभि नुयो बेखौबो नेगासिनो आङो इखौ नेगासिनो ओमफ्राय दाबो ओंखारनायानो जायाखै साहा फुदुंदो इनि थाखाय आङो साहा लोंनानै थांसिगोन आरोना ओंखाम जायालासिनो फैदो नालाय बिसोर आंखौ अनबाय माने साहा लोंनानै थांनो होनबाय नालाय ना साहा लोंनानै थांसिगोन आरो दा जोङो फुरलि इखौ फोनबानो हेलौ लोगोफोर बायग'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बायग'खौबो माने लाख भिउ खालाम नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालाम लाख भिउ खालाम जाहाथे जोंबो मालायफोरबायदि माहाजोन गारि सालायनो हायो जोंखौबो बर'जों बर'ना एसे नायफिनलायदो आरोना लोगोफोर लोगोफोर जों आब'मोनहा न'आव मोनफैबाय ओमफ्राय दा जोङो फैदो मेथाइ लाबाय नै राजानो ओरैनो मोननैसो बिबार बागान गोजा आब'मोननाव फैबाथाय बिबारखौनो लोगो मोनजोबगोन आरो नै बिबार बारदों ओमफ्राय इथिंजा नै दङ ए लोगोफोर जोङो मोनफैनानै ओमफ्राय जोबोद मेंबाय नालाय दसे एसे उन्दुबाय आरोना दै लोंखांबाय आब'आ दै लोंहोबाय लोंनानै ओमफ्राय दा जोङो जिरायनानै दङ आरो आब'आ मा संदों नोंथांमोना देखायनि आङो नोंथांमोना नायलांबाय था मा संदों नै आब'आ बेदर एवगासिनो सबाय ओंख्रि सबाय ओंख्रि आब'मोनानाव फैबाथाय सबाय ओंख्रि मोनजाखागोन आरो आंनि फेभरिट ओं सबाय ओंख्रि मोनजाखाथारगोन आरो ओमफ्राय नै बिथिंजा दाउ बेदर आलु गोथाव संनो रोंसोगारो आब'आ रोङो गरमबो थानो हायाखैना गरमजों मा जाजोबबायथाय नैबे फुख्रिया आब' रैसुमै मोनानिनो बिराद गिदिर आरोना दाथ' दै गैया बिदिनो अखा हाबाय थाबा दैज्लाङाव एबार दै जासिगोन आरोना गुवारथार आं नैबे खन्द'खौल' देखायदों थांनाय बोसोराव जोङो मोनजादों आरोना आब'आ बिराद मोजां संनानै होदो जोंनो लोगोफोर नैबे जाहैबाय आब'मोनानि बारि आरोना बेयाव बोसोरसेयावनो आब'मोना 50नि गोजौआव थाङो आरोना नै मोननाया आरो इफोरो नैबे फिसाफोरा जाबावबा माने 1 लाखनि गोजौआव थांगोन आब'मोनानिया ओमफ्राय नै बिथिया दङ बिदिनो खामानि मावहोगासिनो आब'आ सासेया लोंगासिनो सासेया लोंखांबाय जोङो सबायजों दाउ बेदरखौ जानो नागिरबाय आं बिराद गोथाव मोनो माने सबायजों दाउ बेदर संबाथाय बिराद सबाय ओंख्रि गोथाव मोनथारनो बेस्राया ना सबाय ओंख्रि गोथाव मोननो इखौ जासिगोन आरो ओमफ्राय नै बेखौ फुरा आब'नि बिराद मोजां अनसुलि आब' जोंहा ओंखाम जानो नागिरबाय लोगोफोर नै सासेया जाग्रोबाय आरोना एसे ओरैनो गोथाव मोनदों ना गोथाव माने लकेल दाउ नालाय अबाव गोथाव नङा जानोना आब'खौ नेगासिनो जोङो ज' जागोन लकेल दाउजों संबाथाय गोथाव बरिया जायो लोगोफोर जाखांथ'वाखैयानो बेस्राफ्रा आब' आखाइ सुबाय आं माने जाखांबाय माने लोगोफोर आङो एखे माने थाब जायो माने मानसिया एसे बुरजा जायो गोथाव गरमजोंनो जों बेलेगावसो जिरायफैबाय आरो बेलेग साइडथिंजा माने फुख्रि साइडथिंजा जिरायफैबाय गरम हब मोननायखाय ना आजा जोंहा रैरुबा माबा लाङोनो मा होनगोन इखो मा फुल माबा मा होनगोन इखो पात्ता गैया जायखिया फुल आरो बेखौ लाङोनो बिबार बारो आरो आब' बिबार बारो गोबाव बिदिनो बुरजाबाथाय माबाबाथाय ए बारसे बारो ओं
मा मोनसेखौ होनदोंथाय ओइ सु बायदिखौ सु बायदिखौ नांगोन इखौ नङा इखौ इयो हरजागोन जानो हरजानाय नङा दां रज'आखै माथो ओं इयो हरजायो आंनाव दं खाजोबो मालाय हाना बेखौ मा होनोथाय ओरै गलसो जायोहाय इयो बुरजा लावथुब जागोन आरो ना लावथुब जायो रोदा गोनाङानो गैथ'आनो जाबाय ओमफ्राय मा नांबावगौ इसोर मोननैखौल' नांगोन ना लोगोफोरनै इसोर मोननैखौ लासिगोन आरो रुबा आंनो नाङाहाय जोंहा गायनो जायगा गैया साजायनो जायगा गैया जोंहा उनावसो साजायगोन हौवानि न'आव देनां हौवानि न'आव साजायनोसै आङो आब'निफ्राय लांफैबाय थागोन आङो ओमफ्राय दा माने आङो जोंहाना न'आबो बारा एसे माबा मोजां नङा नालाय बिनि थाखायनो माने जोलै खालामना दोनखानोसै माने आङो हौवानावसो साजायनि हौवानावसो साजायनोसै नै सासेया ब्लग बानायगासिनो इयो हाग्राखौबो हरनोसै लोगोफोर ओमफ्राय नै आब'आ बिनानाव सुन्दुरि सुन्दुरिथ' नङा आब'आ आंनिफ्राय साबसिन आरोना नै सासेया बिबार मोननानै बिराद फुरथि गोजोनबाय ओमफ्राय आङो दानो लांथ'वा लोगोफोर देनां हाबा जाहैबासो लांफैगोन आरोना लांफैबाय थागोन आबो आङो लांनो हागोन नोंबा माला हाबा जागोन हाबायाथ' बोसोरनै बोसोरथाम दंबावो लोगोफोर नङा आंनि बे फुल माखामा जाना थागोन ना 30 बोसोर जाबाना थांसै होनबा आब' थेंक इउ स' माच माबायदि जाहोगोन मिन्थिया जानायाथ' बिराद जोबोद बरिया जादों ना जानाय लोंनाय मोजां जाजोबदो आगिदिनखौ फार्स्ट फैदो जोंहानाव सेकेन्ड टाइम होमबा फार्स्ट टाइमाव जेबो मोनजायाखै जोंहानाव ओमफ्राय एबार माने बेयाव जाखानाय नालाय बेयाव जाला होमबा थांसै आब' टाटा बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय टाटा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर जोङो दा आब' मोनानिफ्राय न'आव थांसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव